बेनो जाहैबाय आइपुवालि पिकनिक स्पट देग्लायसो गोदानै बेखेवजादों मोजाङानो नै पिकनिक जाग्राफ्रा गासिबो बैग्रि बिफांजोब बैग्रि बिफांनि सिङावनो जायो बे गासिबो बिथिं ब्रिज जागासिनो दं गोदानै बेनो जाहैबाय नै आइपुवालि पिकनिक स्पट मानसिफ्रा दङआनो गोदानै खुलिजानाय पिकनिक स्पट नालाय मानसिफ्रा मोजाङै मोनथिजोबाखै बारा आरो लामानि कन्डिशना मोजां नङा ओंखायनो बारा फैयाखैना मानसिफ्रा थेवबो दङ नै गोबाङानो